BPF जौसे मिटाराव खारोब्ला जों 1000 मिटार गोजानाव खारगोन। आं सानो कन्टेस्टआ BPFजोंनो फैगोन आरो BPFजोंनो जाब्लाबो बेवहाय माने बिनि जे मोनसे जोंनि बादायलायनायनि जि थासारि बिथांमोना जुदि 100 मिटार खालामोबा जों माने 1000 मिटाराव जों गोजानाव थागोन। BPF मा मावनो हायो मा मावनो हाया बेखौ रायजो राजाफोरा मोजाङैनो बुजिखाबाय। BPFखौ लानानै रायजो राजाफ्रा बयबो सिन्था खालामखादों। BPFआ मा मावनो हायो मा मावनो हाया बेखौ लानानै रायजो राजाफ्रा मोजाङैनो बुजिबाय। दिनैनि समाव BPFखौ देरहाहोनायनि बाथ्रायानो गैला। BPFआ मा मावनो हायो मा मावनो हाया बेखौ लानानै रायजो राजाफ्रा मोजाङैनो बुजिबाय। गतिके BPFखौ दिनै देरहाहोनायनि बाथ्रायानो गैला। BPFखौ दिनै बावलांबाय। दिनै UPPLनि सम, UPPLनि सरकार। बेफोर गोख्रों बाथ्राया जों बुंनाय नङा। बेफोर गोख्रों बाथ्राखौ MP रोनगोरा नार्जारिया खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों। बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों गोख्रों रावजों बुंबावदों दि थांनाय 17 बोसोर सरकार सालायनायाव BPF दोलोआ रायजो राजाफोरनि थाखाय मा मावदों मा मावाखै बेखौ रायजो राजाफोरा मोजाङैनो बुजिखाबाय। बेनिखायनो दिनैनि समाव BPFखौ रायजो राजाफोरा देरहाहोनायनि बाथ्रायानो गैला होनना गोख्रों रावजों बुंथिदों बिथां रोनगोरा नार्जारिया। आरोबाव बिथां रोनगोरा नार्जारिया गोख्रों रावजों बुंथिबावदों दि UPPL आरो BPFनि गेजेराव सावरायलायनाया सोलिगासिनो दंमोन। नाथाय सानसे साननैसो सिगां BPFनि दैदेनगिरिफोरा जेरैबायदि दाय होलायनायनि बाथ्रा जागायबाय बेखौ लानानै जोंहा सन्देह दं होनना गोख्रों रावजों बुंदों बिथां रोनगोरा नार्जारिया। बेनि अनगायैबो MP रोनगोरा नार्जारिया खौरांगिरिनि गेजेरजों मा गोख्रों बाथ्रा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि। इन्दि हिसाबै गाबोन बिजाथिलायखौ सोंगोन माबायदि साखाफारा नांदों इन्दि हिसाबै नोंथांमोना? इन्दि हिसाबै जोंनि साखाफाराया 100% जाबाय। खालि जोङो माने भटनि दिनखौल' नेदों आरो गाबोनहाय जिहेतु नमिनेसन साबमिट खालामगोन बेखौ जोङो गाबोन ज' लोगो नांनानै नमिनेसनखौ जों होनाय जागोन। आरो नेरजा कुमार ब्रह्मआ बिथाङा जिहेतु NDAनि बिजाथि महरै गसंथाबाय। आं सानो एबारनि सेदिनि जि बिसायख'थि उफेरा बिसायख'थि बेवहाय जेबो गोनो गोथो जानाय नङा रायजो राजाफ्रा। बे UPPLनि बिजाथिखामोन आरो जों मोजाङैनो देरहागोन आरो बेवहाय बिरोधि हान्जाया जेबो खामानि गैयै जागोन। सानो गाबोन माने नमिनेसन होखांनायनि उनाव स्क्रुटिनियाव सोर पार्टिया थायो बेखौ नायनानैसो बुंनांसिगोन। आथिखालाव दा कंग्रेस दं होननानै आं खोनादों, BPF दं होननानै आं खोनादों, हयथ' गुबुन दलफोर फैनो हागौ बा इन्डिपेन्डेन्टबो थानो हागौ। जायखियानो जाया मानो जिहेतु BTC ओनसोलावहाय आनसलिक दल हिसाबै UPPL आरो BPF बे मोननैबो बाहाय खामानि मावगासिनो दं हिसाबै आं सानो कन्टेस्टआ BPFजोंनो फैगोन आरो BPFजोंनो जाब्लाबो बेवहाय माने बिनि जे मोनसे जोंनि बादायलायनायनि जि थासारि बिथांमोना जुदि 100 मिटार खालामोबा जों माने 1000 मिटाराव जों गोजानाव थागोन। थ' गतिके BPFखौ लानानै रायजो राजाफ्रा बयबो सिन्था खालामखादों। BPFआ मा मावनो हायो मा मावनो हाया बेखौ लानानै रायजो राजाफ्रा मोजाङैनो बुजिबाय। गतिके BPFखौ दिनै देरहाहोनायनि बाथ्रायानो गैला। BPFखौ दिनै बावलांबाय। दिनै UPPLनि सम, UPPLनि सरकार प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव UPPL सरकारा सोलिगासिनो दङ। BTCआव माने UPPL आरो BJP ज' लोगो नांनानै मानसिनि सुबुंनि जौगानायनि खामानि मावगासिनो दङ। लामा बान्दो बानायगासिनो दङ। जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि जौगानायनि थाखाय खामानि मावगासिनो दङ। सोलोंथाइनि बागै खामानि मावगासिनो दङ। स्पर्ट्सनि बागै खामानि मावगासिनो दङ। बे गासै UPPLनि सरकारनि खामानि मावनायखौ नुनानै रायजोफ्रा दिनै मोजां मोनदों आरो UPPLनो भट होगोन। नैबे सावरायनाया नैबे उफेरा बिसायख'थिनि सोमोन्दै नङा। बे सावरायनाया फैगौ 2025 मायथाइयाव BTC नि बिसायख'थि जि जानो थांगासिनो दङ बेखौ लानानैसो जोंनि सावरायनायनि बाथ्राया सिखारदोंमोन आरो बे सावरायनांगौनि थाखाय BPFआनो बेखौ सिगां आवगायबोदों। बयबो रायजो राजाफ्रा खावलायदों बे हिसाबै जोङो बाहागो लादों, जों सावरायदों। सावरायनाया दिनैसिमबो सोलिबाय दा सोलिगोन आरो जोङो मिजिंथिदों सावरायनाया जुदि मोजां जायोब्ला रायजोफ्रा मोजां मोनगोन आरो बेवहाय सावरायनाया जुदि मोजां जायाब्ला बेथ' रायजो राजाफ्रा डिसिसन लागोन सोर हान्जाया माने मोजांखौ लुबैयो सोर हान्जाया गाज्रिखौ लुबैयो। जोंनि UPPL हान्जाया जेब्लाबो जों मोजांखौ हास्थायबोदों। जों रायजोजों दङ आरो ओंखायनो दिनैहाय सावरायनायनि बाथ्राखौबो जों आवगायबोदोंमोन। नाथाय सानसे साननैसोनि सिगां
BPFनि दैदेनगिरिफ्रा जेरैबायदि माखासे दाय होलायनायनि बाथ्रा जेनेबा जागायबाय बेखौ लानानै जों एसे सन्देह जादों खिन्थु जोंहा मोनसे फोथायनाय दङ बिथांमोना जुदि थार ओंथियाव रायलायनो जुदि सिगांबोयोबा निश्चय जोङो रायलायलांबाय थागोन। गोजोनथाव खौरां TVSनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा TVS गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TVS गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा TVS श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा TVSनि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा TVS श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि TVSनि गारिखौ लांफैनो हागोन। TVSनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TVS श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, फुल टिंकि पेट्रल फ्रि एसुर गिफ्ट आरो TVS कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव TVS कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।